दाम दुम खाना पिना दङलै लोगोफोर नै जोङो दिनै जालाबाय नै मावग्राफोर जाजोब्बाय दानिया। दहायहाय खुरना होबाय माबाय, दा नै मावनाय दांनाया जोबनाय हिसाबै गासैबो जादलाजोब्बाय जिरायनानै। आलुबो दङ नै गोरान गोराननो। प्लेट फा प्लेट फा लाखादों नै। प्लेटसे प्लेटसेबानो लाखादोलै। लास्ट मावनायनि दा मावग्राफ्राबो मावबाय, खामानिखौबो रेन्जार मावखायो नालाय। मावोलै बेस्राफोर मावनायावला रावबो फेजेननो हानाय नङा बिसोरखौ। औ ओमफ्राय जानायावबो सासेयाव मोनथाम मोनथामखा नै, मैस्था, सबाय बिमा, दाउ, अमा। थरसे थाम गाहाम जाखादों दा। गामलासेखा। औरैहाय नै आफादगिरिमोन जादों। जानायनि आं सायख'ना लाबोदो। नै जोङो सानजानि सानजारिया ओंखाम जाबाय मालाय। बानलु गोसा गोसा सङो बोरदोनफ्रा। बानलुखौ गोसा सोंथारोना बोदोनफोरनि ओंख्रिखौ जानो हाया ने। बालथिं दंमोनहाय मोजां मोजां। बानलुखौबो गामलायावनो लाखादों नै। माथो ने गोबां जादों ओंखामखौ। बरिया दा, गोथाव दा। औ थिग जाखादों दा। गोरानलायबो अमा बेदर ना बोनाया फोरानस्रोलायदों। नै बिथिंबो जाखांबाय, जागासिनो दङ। खामानि मावदोंमोन बिसोरो, दा मावनाया जोबनायखाय ओंखाम जाबाय। दै जेला गाबोन हा नङाबा गेस जागोन फबदो। मानि ओंखाम जादों रा ख्रिस्टियान? हा? मानि ओंखाम जादों एफा मोना गुनायावहाय? मथा मथि जानाया बे जोंनि बे गामिनि आइ मारियानि सान। बिनि मुङै जोङो बिनि अननाय बोरजोंनो गासै न'खराव जोङो गोजोननायखौ मोनदों आरो बे गोजोननायखौ मोननानैनो जोङो आइ मारिखौ हामबाय होनायजों लोगोसे दिनै जोंनि बे बालागारि मन्दलिया रंजानायजों जोङो जानाय लोंनायखौ दिनैहाय खालामनाय जादों आरो बे जानाय लोंनायखौनो दिनै रंजानायजों दिनै बे समाव जोङो जागासिनो दङ। बेनिखायनो जोङो बे मोनजानायनि थाखायबो इसोरखौ हामबायदों आरो अनसुलि आइमारिखौबो हामबायो आरो जों बेबायदिनो आरोबाव फैगोन समफ्राव आइमारिया अरायबो जोङो थाखाय बिबाय थागोन आरो जोङो हेफाजाब होगोन। जेरै फैगोन समावबो बिदिनो मोजाङै जोङो आइमारिनि बोरखौ मोननानै फैगोन समावबो बिदिनो खुंबावनानै जाबावनो हाथों बेखौ आसा खालामदों आरो दिनै गोजोननाय मोनदों जे जोङो बे हरनि समावब्लाबो गासैबो जोंनि मन्दलिनि मानसिफ्रा ज' जानानै मावनाय दांनायजों रंजानायजों जानाय लोंनायखौ खालामनानै जोङो जाहोबाय। बेनि थाखायबो हामबाय होयो आरो गोजोननाय मोनदों। बेबायदिनो जोङो खौसेयै अरायबो थानो हाथों। आচ্ছা, आरो आं मोनसे सोंनो सानबावदों, माने जोङो सानदोंमोन मन्दलि हिसाबैहाय माने प्रसेसन लानो आइ मारियाखौ साजायनानैहाय, नाथाय बेखौहाय जोङो मावफुंनो हायासै। दा बेनि बेलायावहाय बोथोरनि थाखायहाय बोथोरखौ माबा दुखु मोननाय दङ नामा आदैया? दुखु मोननायथ' गैया, बे गासिबो इसोरनि। इसोरनि सायाव। इसोरनि सायाव, जोंना मोजां गाज्रिया इसोरनि सायाव। इसोरनि सायाव। जोंनि साननाय बायदि जाया, बेनिखायनो जोङो जिखिनि अब्लाबो अखा हादोंब्लाबो मादोंब्लाबो बे मुगा बे समसिमाव जोङो इसोरा बोथोरखौ हरावब्लाबो जोङो दिनखौ मोजां होनायनि थाखाय आं इसोरखौ हामबाय बावो, जाहाथे बिनि अननाय बोरजोंनो जों गासैबो जानाय लोंनायफ्राबो मोजां जाबाय। अखा बांखा हादोंब्लाबो दिनै सानसे हादोंब्लाबो नाथाय बे समावहाय जोङोहाय मोजां सम होबाय आरो मोजां दिन होनायनि थाखाय मोजां जायो आरो जादों आरो दे एसेखौ हामबाय दे। हामबायसै आफादगिरि बिथांनिसिम अनलायो रा होननायनि। बे ओंखामखौ दिनैनि दिनाव मोनजानायखाय मोजां मोनदोंना मोनाखै बाजैयालाय? मोजां मोनदों। मोजां मोनदों दा? बिराद गोसोआव खुसिखा दा? बांला जादों खुसियानो। माने बोसोराव खनसे गोबां दुखु सुखु दंब्लाबो अनसुलि बिमाया जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनबोयो, हेफाजाब होबोयो आरो बे मेदानखौ जोङो मोनफिननो हायो। फैगोन बोसोराव। औ आरो दैदेनलांफिनबावनाय बायदि ने। संदों मैथा हालदै होयै संदों जा राग जोंलाबाय हिनजावफोरा। नोंखौहाय माने मिलायनाय मोनाखै आरो ने नोंनि संनायखौ? बोरदोनफ्रा एक नाम्बार बानलु गोसा जाग्रा गनायनांगोन। टेबोलसो ए होमबा नों खुरनायनि इनसार्ज? बेदर फुनायनि अमा बेदर फुनायनिल' आदसा सा।